बयखौबो बरायबाय स' फरायसा क्लाबाव दिनै जों सावरायगोन माने जोबोर गोजोनथाव खोथा मानो होनब्ला जोंनि बर'फोरनि डिमान्ड गोबां गोदोनिफ्राय खालामबायनाय जे जोंनि कलेज लेभेलाव बा हाई सेकेन्डारि लेभेल बा माने डिग्री लेभेलाव जोंनि बर' भाषाजोंनो जोंहा फरायनो हानाय मोनसे जोंनो खाबु होनांगौ मानो होनब्ला जों जेब्लानोखि जोङो हाई सेकेन्डारियाव मोनहैयो बा 10+2 खालामनो जों थाङो अब्ला जों इंराजि मिडियाम जाहैयो जोंहा जोंनि बर' मिडियामा गैया जायो मात्र जों MIL खौल'सो जों बर'आव फरायनो हायो नङा होमबा स' बे जा जेंना दंमोन जोंनि गेजेराव बियो मैया सुस्रांजाबाय मानो होनब्ला जोंनि आसामनि मानगोनां इडुकेसन मिनिस्टार बा इडुकेसन शिक्षा बिभागनि जा मिनिस्टार बिथां रनज पेगुआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै अफिसियेलि बिथाङा फोरमायदों दि बर'नि जा आर्ट्सआव फरायबाय थानाय फरायसाफोर अनलि आर्ट्सनि खोथा बुंदों दासान्दि दा जा साइन्स स्ट्रिम बा कमार्स स्ट्रिम बिसोरनि थाखाय निउस होथ'वाखै जायफ्रा आर्ट्सआव फरायबाय थादों बिथांमोना बर'आवनो बायदि लेंगुवेज बायदि साबजेक्ट लाइक पल साइन्स फिल'सफि एन्ड जा साबजेक्ट दं एडुकेसन गासैखौबो लानानै बेफोर साबजेक्टखौ माने बर'जोंनो होनो हागोन आरो एग्जाम दानिया बा बर'जोंनो फरायनो हागोन बा बर'नि बिजाब ओंखारगोन ओंखायनो बे जोंनि थाखाय गोबां गोजोनथाव खोथा स' ओंखायनो आं मानगोनां शिक्षा मन्त्रि सोलोंथाइ माने मन्त्रि बिथां रनज पेगुखौ साबायखर होयो लोगोसे जोंनि जा आसाम हादोरनि CM हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर होयो आंनिफ्राय जोंनि बड' फरायसा क्लाबनिफ्राय स' बे जोबोर गोजोनथाव खोथा नङा होमबा नोंथांमोना नायनो हागोन आं नोंथांमोनखौ नै स्क्रिनाव नोंथांमोननो देखायगासिनो दङ बे अफिसियेलि जा नटिस बे नटिसआ बेनो एन्ड नोंथांमोना नायना लानो हागोन आरो लोगोसे नैबे जाबाय रनज पेगुआ होनाय टुइट एन्ड बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव खोथा एन्ड आं साबायखर होबोयो फिन खेबसेबाव बिथांमोनखौ एन्ड जोंनि जा फरायसा बिथांमोना जाय आर्ट्सआव लानानै फरायगोन बिथांमोना दिनै बर'जों फरायनो हागोन एन्ड आइ थिंक जोंनि रिजाल्टआ आगोलाव गाज्रि जायोमोन मानो होनब्ला जों बर' मिडियामनिफ्राय डाइरेक्ट इंलिश मिडियाम जायोमोन नैबे बारनिफ्राय जोंनि रिजाल्टफ्राबो मोजां जागोन होनना आं सानो एन्ड आरोबाव बर'आ जौगागोन होनना सानो स' आं फरायसा क्लाबनिफ्राय आं बिखिनाखौनो जोबोद गोजोननाय हामग्लायनाय बावहरबाय आरो लोगोसे जोंनि फरायसाफ्रा जेसेबां हायो एसे खस्थ' खालामनानै फरायनो नाजा आरो फरायनायजों लोगोसे बायदिसिना स्किल डेभेलप खालामलांफा मानो होनब्ला फरायनायजों आन्था जों माने मोनसे मोजां जिउ बा समाज दानो हाया जोंनो बायदि नलेज नांगोन बायदि गियान नांगोन ओंखायनो जों गासैयावबो दानिफ्रायनो फरायनायनि समनिफ्रायनो जों जाहाथे जों खेला दुला लिरनाय बा रोजाबनाय दामनाय देनाय बा जिखुनु खामानिखौ जों दानिफ्रायनो जों सोलोंलाङो एसेब्लाबो स' बेखौनो हांख्रायगोन आंनि गासैबो फरायसा लोगो नोंथांमोनखौ स' आंनि चेनेलखौ दालासिबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा नोंथाङा साबस्क्राइब खालाम बिदिनो बायदि फरायसाफोरनि थाखाय नांगौ बा जायफोरा सोलोंनो लुबैयो बिथांमोननि थाखाय आं गोबां भिडिअ बिदिनो लाफैगोन फिउचारावबो स' आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै फिन लोगो मोनफिनगोन बेनि मिजिंजों दिनैनि भिडिअआ एसेनोसै खुलुमबाय